गंगानगर चाकमापाड़ा बेसिनी दीपेंद्र त्रिपुरानि नुखुंगो आसमसानो नांफाइया हर नांमाबाय खामै थाप्ला साखा नगतनिमा बेबाक मानिखनै अकक्तमानो मानमा लगे लगेनो त्रिपुरा मथा ते वाइटिए ब्लक प्रेसिडेंट तपन कुमार रियांग वाइस प्रेसिडेंट अर्णजय त्रिपुरा गंगानगर सब जोनल कमिटिनि वाइस चेयरमैन सकाराम त्रिपुरानो खबै गौतम कुमार रियांग थांग सगुइलाइखा दीपेंद्र त्रिपुरानि नुखुंगो थांग सगुयै चुपाचु याफालाइखा दीपेंद्र त्रिपुरानि नुखुंनि बरकनो खाइ बेलाङै गुरै बेलहा मारुया लाय मारुया गवा मारुया आबो तांसि सपायो हो काय खाइ बायखा हो बन्ने मारुया र हा मारिया मारिया बा खाइ बेलहा वा मारुया केरिखा नुफाले नुफा गंगानगर आरडी ब्लक अंतर्गत चिनी चाकमापाड़ा बिसि जतीन्द्र रुवाजापाड़ा थांनाय 27 तारिख 2 मास 2025 चिनी ताखु दपेन्द्र त्रिपुरानि नुक हखाय थांमानि बिसिंथि जों गंगानगर वाइटिए ब्राव बनो बिनि नुखुङो जे नांमानि मानै रमिया भाबो जे किसा मिसा चिनी चौमानि बिसिंथि जों तिनि गंगानगरनि वाइटिएब्राव उइफायै आखेथिनि 8 नं गंगानगर गंडासरा एसटी कन्स्टिट्युएन्सिनि तिनि ब्लक प्रेसिडेंट ब्रह्मनाथिनि सातपन कुमार रियांग दंगो इजों तंगानि गंगानगर साब जोनाल कमिटिनि वाइस चेयरमैन आतै सुखराम त्रिपुरा दङ आखेथिनि आरो ए जतीन्द्र पारानि चिनि त्रिपुरा मथानि उइ सामंखाय दंनाय तिनि लीडरशिप आते चिनी जत यूथ फाइ जों तिनी बनो चिनी जे मानमानतै जों बनो तिनी किसा जुबाचु खलाय फैमानि आग्ले बिस्कांबो जों सानाय जदिसे अबहाय चिनी ए त्रिपुरा राज्यगो चिनी कामी कामी बेसिबा हाताय हारं तंनाय रंनो आखे चिनी बावनो बनि जोंजाल जदिसे अबहाय उंतुखा आंके चिनी माया गोनां खा गोनां जत त्रिपुरा साहिंजांनाय राव बा जत संस्थानि एनजिओ उंथो नि चुबालाय बुथुंथो बा जे कोनो संस्था तंखाके बनो अमहायक्ले इसा चुबाचु खायनानि बागै आं खाबाय खबायक्ले कय जाव आखे जों आर बेसि समय लाया चिनी जे मामानते असुमा जों चिनी जे यावसु मानसो जों फाइबोनो चुबाचु रुथाय जा चिनी ताखौ चुबा जागनाय चिनी गतबो नखौ खामजांनाय बनो नायै जत त्रिपुरा हास्तिनि खागना माया गना र किसाबनो चुबाचु रनानि उंथो